6 मासनि थाखाय वाव खर'फोरखौलाय मानो लोबना लानो रोङा नोंलाय बेबायदि थानायमोनबा मानसिनियाव खानाया गोजौथिबो साइड नांगोन गायथिबो खाफाल नांगोन बेबायदि सबाय बिमा मोननोबो गाबथालायना बोरो नोंनिया दा नेवलाय लानजाय गराय लानजाय होनदों माथो खानायखौ नै खानाय बोनो नागिरदों नै बिराद खानाय बोग्राया बिराद हाजिगासिनो दङ जोंनिया नै खानाय बोजानो नागिरदों खर'फोरखौलाय मानो लोबना लानो रोङा नोंलाय जाबाय इयो मास मोनसेसो जाखाबाय बे दुगैया मिथिबाय दै गैयि जागानो ना बिथांमोना डेन्जार खानाय बोनायाव डेन्जार हौवाफोरखौ हायनो हाया मिथिया सिख्लाफोरखौ हायो बिसोरो खानाय बोनायाव न'आवनो होयो आरो माबाखौ खानाय बोयो माहाबा दोङो दखानफोर दखाना खासिबारियाव दोङो खासिबारियाव दोङो लोगोनि आरो लोगोनि ओमफ्राय दा नोंबो बेयावनो थायो ओमफ्राय सपन गामियावबो दोङो आरो औ दा सपन गामिनिखौ गुमैया सलायो आरो दालाय न'आवनो नै फैबाय खानाय बोजानो ओमफ्राय दा नोंथाङानो होयो ना बै होयो एखेथार बिसोरो नै माने सानैबो होयोमोन दायो बियो माबायाव मा होनो रेस्टुरेन्टआव फास्ट फुडआव थायो आरो दायो बरिया हामा नोंथांमोनाबो सोरबाफोर मा होनो बोजानो गोसोबा बिराद फैनो हागोन बिराद गुरै आखाइया बिनिया बिराद हायो बोनो कारेन्ट गैयामोन आरोना बै मा होनो जायबा खानाय बोजाग्रा बियो बिराद दुखु जादोंमोन टेनसन जादोंमोन गाबहां जागुलायदोंमोन नै कारेन्टआ फैबायना ओइलाय कारेन्टआ फैबाय ब्लाव फैना होबाय आंनो लाखिखाना बहा खारग'नो बिलाय बिराद नै 2 ताला सिननो नागिरदों खानायखौ मा बुस्थु बियो क्रिम केमिकेल बिनि खानायखौ फुथारसिगोन आरो दायो खानायखौसो फुथारगोन ना खानायखौ फुथारनानै आरो फोथांफिनगोन बेखौ बाब बेबायदिबो हायो बे खानाय बोग्राफ्रा इसोरजों समान इसोरजों समान बोलो दोङो हक्ति दोङो बिसिनियाव डेन्जार फुथारखांनानैबो आरो गोथां खालामफिननो हालायलायग्रा हक्ति गोहो बोलो दङ बिसिनियाव डेन्जार फुथारगासिनो दायो देथारगासिनो दा फोनगासिनो बिथाङा फोनगासिनो न बरिया फोनदों बियो नायलांबाय थादो माबायदि खालामो न माबायदि खालामो गोरोन्थि नुदोंबा कमेन्टआव रायहर साथामसो सेंग्राफोरखौ पटायनो होननानै नामार सान्देबाबो फैथारदों फाग्ला बोरै जागोन मोजां फुथारना मोजां थांखाङो फिनाबा नोंसिनि सिदाय जागोन खिन्थु सिम्पुखौबो माबा दग दाग माबा बाहायलाजोबोनो बिसोरो सिख्लाफोरसो मिथिगौ सेंग्राफ्रा रावबो मिथिया मा नाम थायो सिम्पुफोरनिया दग दागनो मिथिया आरोना औ फैफिननांगोन हेस्पा खालामनायनि उनाव खानाया माने स्मुथ माने गोदै थागोन आरो बरिया सबाय बिमाबो दोंलायो मालाय जारौहा हनै बे सबाय बिमायानो साथामसो सेंग्राफोरनि गोसोखौ फाग्ला खालामखादों बे मिथिबाय नायखोमालायो नोजोर दा हो होनलायथारदों बिथाङा सबाय बिमाखौ खाफाल नांगोन बेबायदि सबाय बिमा मोननोबो खाफाल नाङो हादारन नङा औ गैयिनि बेसां फापफोरखौनो मावलाबायनानै थुला थुलि लायो बिना पारमानेन्ट डाइरेक्ट गोरोन्थि गैया
जोनोमनिफ्रायनो जिनियनखा बिनिया गाबथालायना बोरो नोंनिया दा गाबथालायना बोनायालाय आरो जारला साग्लो जायो नेचारेल बिराद मा होनो संसारनि आबहावाजों बिराद मेलायखानायखा बिनि माबाया खानाया मा हिसाबाव बोखो सबाय बिमायानो साथाम बोखादों सेंग्राफोर आरो खानाया खैजोन बोबावसिगोन दा दोंसै बेसो मिथिगौ सोरबा रिसार्जनि सोरबा थांलाय फैलाय खरसनि सोरबा गाननाय जोमनायनि फुरा 6 जन 7 जनसो लाखागोन आरो बे बयफ्रेन्ड रे होनलायथारगोन इयो दा बे खानाय बोनाया खै घन्टासो लायो ओरैनो 3 घन्टा बोफ्लेबाय थागोन बोनायखौनो बोफ्लेबाय थागोन बिदिनो वा भाजि गोरानबो खालामबावगोन ना हनै बिनि उनावसो दै होनानै माबा मैगं बानायगोन औ थाव माबायाव सेनेने होनलायगोन खाना जोबोद अइलिथार डेन्जार बे हिट होयि बोयि खानायानो साथामसो सेंग्राखौ बोखानायमोन आरो दाथ' 6 जनसो जासिगोन बिथांमोना एकदम बिदा फंबाय जेवजा आरोना गोसोआ मोनसेयानो सानै मानसि आरोना नुफेरदोंना नुफेराखै नोंसोरो मिथिया गोसोआ मोनसेयानो बिथांमोननिया नाथाय मानसिया सानै दारि खानाय अल टटेल गासिबो मेलायजोबखायो नै सासेया नाहराखै बिथिं नाहरलाय ओइ देखौ मिनिनाय मानाय गासिबो एखे सासेया सिखाव सासेयाबो बुजागोन बुजाखांबाय बबेयाव गथ'फोराव माहाय देरबाय हिनजाव लाबाय बिथांमोना हिनजावखौ आरो देरबासो लाखायोना गथ'आवलाय आरो माहालाथो लानो औ नंगौ दा नायदो खानाय बोजाग्राया सिख्ला मिनिदों खिन्थु राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो मादों बुथारगोन बेखौलाय गनफोरदों नामा नङा बेखौ बे दावाइदों बुथारदों आरो दावाइदोंसो आं सानदों गनफोरदों खर' गावलायनाय बुबा सेसमोनलै जारलासोलै बे बोनायाव नोंहा खानाया मा होनो बे दख्लाबसे गांलाब गुगाबाला माबायदि खालामो नोंलाय अनलाइनाव खायनायाव अर्डार होबाय लाना लाबोबाय थाबाय दुइ नम्बर होमबाबो थगायनायखौ गारा सेंग्राफोरखौ थगायनायालाय पारमानेन्ट खासो सिख्लाफोरनि नामा नोंनिल'सो सरि सिख्लाफोरनि नङा नो बिनि आन्थासो लान्च दिनुला बोरैबा लाखब नुथारदों खानायानो हनै खिथु बारखायो फाग्लासो होनानै थांखां होफिनगोन मिथिया देनजार सानस्लास्ला खाफाल मालायनिया बिबय माबा आलफ्रेड बायदिसिनाफ्रा बिथांमोना गोजान गोजानाव थाङो आंनिया गोजानाव थाङा बेयावनो बेनो थाइलेण्ड खिन्थु मानसिसिनथ' खानायखौ नुवाखै खिन्थु नुबाय थैबाय ना थैथ'वाखै माहाय नांबावगौ दे मोजां फुथार मिथिबाय नङाबा गाबनो हागौना बिथाङा
ओंखामबो मोनजालायबावगोनसो नै जोङो मोनजाबाय नै ओंखामा खानाय हिट होनो फैबाय ओंखामसो मोनजाबाय आरो नै खानायखौ फुथारबाला नै बिदि जायो नै फुथारबायना आइलि जाइलि बावलि ना जाय मा ना जाय जाबाय नै बावलि सानसिम खिन्थु लामाथिं थांबाला बिथाङा सानथामनि थाखाय दुगैखादोंना दुगैखायाखै सानथामनि उनावसो दुगैनो मोनसिगोन गोरा खामानि मावला बियो नङाबा गोलोमबा दुगैनांगोन ना औ बहुद फर्मुला दं नामा खर'खौ एक्सट्रा बबेयावबा दोननानै उन्दु नोङो बा नेवलाय लानजाय गराय लानजाय होनदों माथो खानायखौ एबाराव मा खालामगोन बेखौ बोनोसै आइनिं होनसै वाव आइनिं होनो बेखौ उखुन्दै खुलायलायगोन बिनि खिनिया नायदो बाप 6 मासनि थाखाय फुथारबाय वाव बिजानुसो फुथारखो ना माखो सावस्रेमला जोब्बाय सुइटि उखुन्दै खुलाजोब्बाय बोराय बुरैना वाव उखुन्दै खुफुंजोबलाय मबे सेंग्रा बेलाय एबारलाय बरिया एसान दानो बिराद मोजां जादों खानाया सोर सेंग्रा बाव बेलाय लामाथिं थांनाया खुदै गगोनहां माहां नाहरबाय थासिगोन एबार मानसिखौ नायना होमबा थाब हाबा जाग्रा नुखाथारा हाबागोन बियो उन्दै दासो 19 बोसोर बायदि नुयो नै नङाबा बिदि बुरै गागेब गेब जालायलांबाय 26 बोसोर जाबाय नै बिथांमोना गावसोरनि उन्दै होननानै सानना लादोंमोन नङाबा दा बिब'सो जाहैजोब्बाय सबाय बिमायानो एखेबारे सिख्लायावनो लाखिबाय थादों बेखौ बुरैनो होथाराखै ओइ गेमस्रिनिया माबायदिथाय मिथिया खाथियाव नुवाखै खिन्थु बिनिया बेलेग आरो निरानजा स्रेबसनाव ओरैबायदि थार्ड क्लास बेबायदि हायाव थैनोबो दसेबो थानाय नङा आं हाखौनो फाननानै खारगोन आं खानायखौ सिदा खालामलाय नोङो ओइ खानायखौ सिदा खालामलाय गोजौथिं जुदि बेबायदि थानायमोनबा मानसिनियाव खानाया गोजौथिंबो साइड नांगोन गायथिं हिनजावनि खानायखौलाय बोना होफेरदोंना होफेराखै नोंलाय सिख्लायाव बोना होबाय सिख्लायाव गोसो थोलायनाय टाइमाव वा हिनजावा बेनो खानाया सिख्लायाव बोनायानो स्लिम दोङो स्रनो बिथाङा अनलाइनबो थाङोनो न' थांनानै साफा खालामजोबना फैयो बिथाङा बोखावबोजोबो सोरबा नांगौबाला भिडिअ'ल' कमेन्ट खालाम बिथाङा नायगोन आरो डाइरेक्ट नायगोन ब्लड थांगोन बिथाङा बिथा लाखायो बिथाङा खानाया सिदा जादोंना जायाखै नायनो सावस्राम जोबथारबाय बिथांमोना हिनजाव लानानै फैसा बिजानायानो मजायानो आलादालाय मिथिबाय बाजाराव थांनो हनै खानाय बोग्राया हिनजाव लाबाय सेंग्रा साननाङा नङाबा आंनि भिडिअ'नि गेजेरजों मा होनो सोरबा खारफालाबायनो नागिरबाय हिनजावदों होसो जानो हागौ आं एसे हाबोदान थखन लाखायो होनना मिथिदों बिथांनि हिनजावा होसोयैनो हौवाखौ फैसा हराबाथाय बिदिनो अनलायो आरो बिथांमोना रावबो गैयाबा मानसि गेजेरावलाय थेमालि खालामगोन बिसोरो अनेक
नोंसिनिबो गोदोरथि बियो बुरैबाय आब' होन खावसे फाग्लि होनबायलै खिन्थु खावसे फाग्लिखायानो दोङोलै बैसोआ आरो हाबना दोङो बेहा औ हामाहैनो हामाहैनो राफ्लेना दोङो मानसि बेग खालामजोबगोन बे सबाय बिमा थानायखायनो बुरिया बियो इसोरनि गिफ्ट बियो इसोरनि अननाय बेलेग बायदि नङा इसोरनि अननाय जायफ्रा मोनदों बियो माब्लाबाबो थाब बुरियानो मोनाव खेनेखौ सिगां लाबोनाय सैताननि होननानै दोङो नों नुवाखै आं स्टेटास होगारबाय थायोना नोंखौनो सैताननि नुखादों सोरनिबा खानाया सिदा जानो रोङाबा फै बिसोरनियाव सिदा खालामना हरखायो हांनानै बोस्रोदनानै सिदा जादोंना जायाखै पिताफोर लाब्रा ग्रों खालामनानै बरिया एबार खानायखौ काटिं खालामदों माबायाव वेटिं लिस्टआव दंजोबो गासिबो बैथिं आदसा गेलारियाव दंजोबो बिथांमोना मा बुस्थु बिलाय जे निउट्रिलाइजार खेनिखौ जेरै माबा होदों आरो सेखाखौ जेरै दाबा दैयाव सोमब्रुयोना बेबायदि खेनिखौ माने पाक होदों आरो गोथां जाफिनग्रा बुस्थु नामा गोथां जाफिनग्रा बुस्थु दै देथारना फुथारनायमोन दायो एबाराव फोनलानानै मा होनो थांखांहोफिननो नागिरदों डेन्जार मन्त्र दोङो बिसिनियाव बिराद दलद थाबाय थानाय सिमावनो मोनला मासलांखार दाउआ जेरै मा होनो दै जिङाव नाखौ जमबाय थायो मोरति हेन बेबायदि जमबाय थानांसिगोन बियो थाबाय थानांसिगोन दहायनो दुगै होनखानाय आं दासो थुखैजादों नोङो होला थुखैनायाव एक्सपार्टखा बिथाङा हेल' दिनै दोंसै दिनै दोङो न' दे हनै जिनिरा दोङो जाबाय दे गैला एबार